गामि ओनसोलनि आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनायनि थांखि लादों सरकारा। बाक्सा जिल्लानि बागानपारा मिरु सरकारनि गुवाहाटीआव थानाय अनसाय बर्डनि डिभिजननि आइजो अनसाय बिथांखिनि सिङाव सा 40 आइजोफोरनो 2 दाननि फोरोंथाय होबोदों। बाक्सा जिल्लानि मीना सरगायारी आरो बिनोद सरगायारीनि जुथाइ बानजायनायाव बे फोरोंथाय बादाया सोलिबोबाय थाबोदों। फोरोंथायनि समाव आइजोफोरखौ दुरुंजों लोगोसे कारपेट बानायनायनि सोमोन्दै फोरोंनाय जादों। मख'नो गोनांदि ओनसोलारि महरै बाहायजानाय नारेंखलनि दुरुं आरो बे दुरुंनिफ्राय गुबुन गुबुन रोखोमनि डटमेट बानायनानै माबोरै सासे आइजोआ गाव गसंथानो हायो बेनि सायाव फोरोंथाय होबोदों। आथिखालाव जिल्लानि बागानपारा ओनसोलनि खमैबो सा 40 आइजोफोरा बे फोरोंथाय उद्यगआव बानायनाय दुरुं आरो कारपेटफोरखौ नलबारि, गुवाहाटीजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव दैथायहरनाय जायो। गुबुन फारसेथिं फोरोंथाय मोननाय आइजोफोरनोबो 2 दानाव 6,000 रांखौ मुजिरा महरै होनाय जायो। मीना सरगायारिया मिथिहोनाय बायदिब्ला हायद्राबादनि मोनसे कम्पानियाव बे आयदानि सायाव फोरोंथाय मोननायनि उनाव आइजो अनसाय बिथांखि मुंनि बिथांखिनि सिङाव बिथाङा गामि ओनसोलनि आइजो लाइमोन सिख्लाफोरनो फोरोंथाय होबोदों, जाहाथे बे फोरोंथाय मोननानै गामि ओनसोलनि आइजोफोरा गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो, बिनि थाखाय थांखि लादों होननानै मिथिहोयो। गभर्नमेन्टनि आन्दाराव गभर्नमेन्टनि गभ अफ इन्डिया कयार बर्डनि आन्दाराव ट्रेनिं होगासिनो दोङो दा बेवहाय माने मोनसे ग्रुपआव 20 जनै 40 जन ग्रुप दोङो दायो। ओमफ्राय जोङो ट्रेनिंखौ होयो नालेंखरखौ बायनानै बेनिफ्राय न'आवनो जेन'बा बिगुरखौ जिरनानै न'आव मेचिनाव फेरेदनानै बेयाव फाइबारखौ लाबोनानै बेयाव दिरुं बानायनो होयो ट्रेनिंफोरखौ। ओमफ्राय दिरुं बानायनानै आरो बेयावनो जोङो कारपेटखौबो मोनसे ग्रुपनो भेलुएडेड प्रडाक्सन मोनसे इयाव बानायनो होयो मेचिन माबायाव करिडर मेट बिदि बायदिसिना बानायनाय जायो आरो। बे प्रडाक्सनखौ जोङो बेवहाय ट्रेनिं सेन्टारनिफ्रायबो जाय लाङो माने बेनिफ्रायबो फानहरो आरो बाखिखिनिखौ जोङो ओरै दखानफोराव होयो आरो मसलपुरफोरावबो होयो। बेसेबां करि फानो मोनसेयाव बेसेबां करि फानो? मोनसेयाव जोङो कारपेटखौ फानो गांसेयाव 100यै, ओमफ्राय आरो दिरुंखौ फानो 60 थाखायै फानो आरो किल'। माखासे आइजोफोरखौ माने आं सानो जाहाथे बिथांमोनाबो ट्रेनिंखौ मोजाङै मोजां लानानै गावबा गावनि न'आवनो बेबायदि गिदिर मेचिन नङाबाबो मोनसे मेचिन दंबावो माबायाव कारेन्टजों साग्रा ओरैनो अट'मेटिक स्पिनिं मेचिन मोनसे माबा दंबावो इथ' गिदिरानो, ओमफ्राय मोनसे दंबावो बेफोरखौ जाहाथे लानानै न'आवनो सानानै दिरुंफोरखौ जाहाथे फाननानै गावसोरबो गाव गावनि आथिङाव गसंनानै न'खरखौ जाहाथे खुंलांनो हायो, बेखौनो आं खावलायो आरो बिथांमोनखौ। बे 12 बोसोर ट्रेनिं होबोनानै आं माने निजेखौनो मोजां मोनदो। गोबां महिलाफोरखौनो ट्रेनिं होनानै जाहाथे बिसोरनि गोसोफोरखौ एसे थुलुंगा होबोनो मोननानै मोजां मोनदो आरो। सरकारखौ माने खावलायनो सानो दा जोंनि बे बिटिआर सरकारा जाहाथे बिथांमोननो बेंकफोराव लनफोर कयार बर्डनि आन्दारै बेंकआव लनफोर नागिरबा बा सोरबा सार बिथांमोना एसे एला जुदि माबा होयोब्ला बिथांमोना जाहाथे गावबा गावनि इन्डास्ट्रिखौ सोलिलांनो हायो। 17 तारिखनिफ्राय लानानै सुरु खालामनाय जादों आरोना। माबायदि मोनदों बे ट्रेनिंखौ लानानै? मोजाङानो नांदों। माखासे आइजोफोरखौ मा होननानै खावलायगोन? माखासे आइजोफोरखौ बेबायदिनो मोजां मावनानै खामानिखौ सोलोंना लानो थाखाय आङो खावलायो आरो। दा साबेसे आइजोफोर दं बे ट्रेनिं? दा 40 जन दङ। 40 जन। बेसेबां दाननि ट्रेनिं बेयो? हा? बेसेबां दाननि ट्रेनिं? 2 माह। 2 दाननि। 2 दाननि।